लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनै मोननै टपिकआव बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना एक्जेक्टलि फेसबुकफोरावबो माने बेफोरबायदि भिडिअखौ माने नुखाबायबो जानो हागौ आरो लोगोफोर अब्लाबो माने आङो फंनैसो बाथ्रा सावरायगोन बे आंनि फंनैसो बाथ्रा सावरायनायाव माबा मोनसे गोरोन्थि जाबा आंखौ निस्सय बर' हारिनि फिसारानि गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर गिबियावनो नैबे बिनानावनि टपिकखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो जेराव मोनो बेयावनो नोंखौ बुलायगोन दै सानैजों बा दासाला बै थाला हिनजाव मोनफेराखै नामा नोंलाय दा लोगोफोर नोंथांमोनाथ' बे बिनानावनि टपिकखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ बिनानावा माने ओरैबायदि खुगाजों माने लेथ्रा गावनि खुगानि लेंगुवेजजों माने बर' राव लेंगुवेजजों माने जायबायदि कमेन्ट हरग्रा मानसिखौ माने बिराद दोखो दोखो रायनायखौ जों नुनो मोनो ससियेल मिडियानि थ्रुयै आरो लोगोसे गमामायै खिन्थु रायनायखौ जोङो फोथायगोन लोगोसे बे बिनानावनि प्रफाइलाव हाबनानै भिडिअखौ नोंथांमोना नायोब्ला एक्जेक्टलि सब मिथिजोबखागोन दै बिनानावनि गाननाय जोमनाय जिकुनु माने डान्सिं मोसानाय गुबुन हारिनि मेथाइ मोसानाय माने गाननाय जोमनाय माने ए टु जेड माने लाजाखाया आरो लोगोफोर दख'ना गाननायानो जा जेनेबा हमना ला बडिस गाननायानो जा लोगोफोर हमना ला स्पर्टिं गानना मोसानायानो जा माने बिनानावनि गाननाय जोमनायखौ माने नायोब्ला माने गासै अडियेन्सफोरा माने बिनि सोलेरखौ नुनानै लुबैगोन आरो लोगोसे माने एदावनो लुबैखागोन आरो बिनि गेजेराव बिनानावा माने बुंनानै जेबो लाब गैया गोरोन्थिया सोरनि बेखौ माने गावसोर बुजिग्रोनांगौ माने नोङो जि जोमखौ गस्लाफोरखौ मोजां गानदो होननानै अडियेन्सनो मोजां भिडिअ आपल'ड खालामदो होननानै माने अडियेन्सआ मोनसे माने कमेन्ट हरनायाव माने अडियेन्सखौ माने बेफोरबायदि माने गाज्रि रावजों माने रायनाङा आरो लोगोसे माने ससियेल मिडियाआव माने नायगिरि बिथांमोनखौ माने गाज्रि रावजों माने लासिंसिं खालामफैनो नाजानाङा आं बेखौसो बुंगोन डाइरेक्ट निजेखौनो निजे फोसाबना लानो जुजिग्रो महरजों आथिं आखाइजों बेफोरजों मोजां थाबानो जायो लोगोसे हमना ला लेथ्रा लुथ्रा माने बेफोरबायदि प्राइभेट पार्ट देखायनो जुजिनाय फेसबुकआव फैबानो माने मोनसे माने बाथ्रा बुंनोबो रोङा आरो लोगोसे हमनानै ला माने लेथ्रा भिडिअ बानायनाय हमनानै ला माने गावनि अंगफोरखौ बिसिनि दख'ना गाननानै मोसाना देखायो हा गामसा गानना जिरायनानै मोसाना देखायो गामसा गाननानै सोलानाय देखायो बेफोरबायदि बुस्थुफोरखौलाय नोङो नोंहानि हौवाना सोर मा मिथिया लोगोसे नोंनि प्रफाइलाव जों बिराद नुनो मोन्दों लोगोसे माने प्राइभेट पार्टआव हमलायनानै माने मोनसे माने भिडिअ माने हमना ला रिल भिडिअ बानायनायबो दं अबयसे बिनि गेजेराव माने सोरबा सासे अडियेन्सआ माने मोनसे कुइसन खालायोब्ला बेखौ माने ससियेल मिडियानि थ्रुयै आं भिउ मोनगोन बा डलार खामायनो हागोन होननानै नोंहा एकदम लेथ्रा रावजों माने बुंफिना होनाया माने बिराद आनलिगेल जायो आरो बेफोरखौ माने बारद्राय माने भाबायलायबाय थायोब्ला माने बिराद जोंनि बर'फोरनि बा जोंनि बर' समाजफोरनि बिदा फंबायफोरनि बिमा बिफानि जिखुनु माने जों बर' रावजों जि बाथ्राखौ रायलाया मानो बैफोर रावजों माने बाथ्रा गाज्रि खोथा रायलायोब्ला माने बुङोब्ला माने जों बिराद लासिंसिं मोनो आरो आजिखालिनि दिनाव माने फेसबुकफोराव उन्दै उन्दै गथ'फ्रासो माने एक्टिभ थासै जों गेदेरफ्रा माने बारा फेसबुक आजिखालि एक्टिभ थाला नोंथांमोना मिथिखायो दा उन्दै गथ'फ्रासो माने आजिखालिनि फेसबुकआव बिराद एक्टिभ थायो आरो दै बेखौ माने जोंनो बुजिनांगौ दिनै हमनानै ला बिमा बिफाफोरा मोनाबिलि समाव ओंखाम संबाय खावबाय जाबाय होरैबाय गथ'फोरा फरायबाय होरैबाय बिमाफोरा ओंखाम संनायाव मबाइल नायबाय रिल बानायबाय सोरबा कमेन्ट रिप्लाय होबाय बिफाफोरा हब्बा थांबाय खामानि मेंबाय होरैबाय लोंबाय जाबाय उन्दुबाय बिमायाबो उन्दुलांबाय बिनि उनाव गथ'फोरा जिथिया बिजाब फरायखांनायनि उनाव बिमा बिफानि लकफोरखौ मिथिखायोना लकफोरखौ खुलिबाय बिमा बिफानि प्रफाइलाव हाबबाय गथ'फोरनिथ' एक्सट्रायै सोरनिबा फेसबुक पेज माने प्रफाइल थायाना नंगौ नङा लोगोफोर बिमाफोरनि प्रफाइलाव हाबबाय कमेन्ट सेक्सनखौ नायबाय नोंनि फल'वर जाखाबाय नालाय बै भिडिअ हगारनांबाय बै भिडिअखौनो नुबानो माने बिराद लासिंसिं जायो बेनिखायनो माने मोजां कन्टेन्ट बानायनो सिखाय दा नोंसोर साननो हागौ जोंखौ माने एकदम मालायनि कन्टेन्टखौ दिखांनानै नै हगारना होलायबाय साननो हागौ बिदि नङा जोंनि कन्टेन्टआनो जाहैबाय माने बुजायनाय गाज्रि मानसिखौ लाइनाव लाबोनाय बैनि कन्टेन्टखौ बैयाव दिखांनानै डलार खामायनो साननो हागौ नंगौ लोगोफोर जों बेफोरबायदि खालायखायो होमबाबो जों माने जों गाज्रि मानसिखौ मोजां खालामनो होननासो बानायो दै बेखौ माने गाज्रि मोनना लाब गैया नोंनि गाननाय जोमनायफोरानो जाखाया माने प्रफाइलाव हाबना बिराद नायबाय आं खामानि नांगौ होनना बुङो आमुक तामुक जायगायाव दं होनना बुङो सोरबाफोर आन्ध्रायाव दंबा सोरबा केरेलायाव दंबा सोरबा बेंगलराव दंबा आंखौ माने जोंखौ माने खामानि थाखाय लिंहरना खामानि जोब्बाय होनना बुङो खननै फन नाम्बार हरबाय आङो कम्पानिफोराव सोना होनो होननानै थेवबो रिप्लाय गैया आरो जेबो सानाखै आङो बेफोरबायदि माने मानसिफोरखौ माने लुबु खालामनाङा माने मानसिफोरखौ माने कमपिउस खालामनाङा माने दै सोरनिबा नाम्बारखौ लुबैनानै सोरनिबा रं नाम्बार जागोन बेफोरबायदि स्टाइलनिसो माने बेफोरबायदि खालामनाङा माने जों बर' नायफिननो सानो आरो लोगोसे माने गाज्रि रावजों बुंनायखौ माने गारनांगौ आरो लोगोफोर बे भिडिअआथ' बे मानेथ' थांलायबाय नैबे मोनसे मादैनि क्लिपखौ ससेखौ नोंथां
लोगोफोर नोंथांमोना नैबे मादैनि ससे क्लिप भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ बबे जायगायाव जादों एकदम मिथिनो मोनाखै लोगोफोरना ओरैबायदि दुखु नांथाव आरो बिराद दुखु नांथाव आरो लोगोफोर रायजो राजाफ्रानो जनो जागा दंना ना आलासिफोरानो मोनफैजोबदों ना आलासिफ्रानो ओंखाम मोजां दौनो मोनदो ना माबा मोनसे बुस्थु ओंखामफोरखौ संख्लामनो मोनदो माने नैबे मादैनि खाफाला बिराद गाज्रि आरो लोगोफोर ससियेल मिडियानि थ्रुयै नुनाय बायदिब्ला बबे गामियाव जादों बेखौथ' मिथियाखै लोगोसे माने थैना थांब्लाबो माने सान्थि गैया आरो जेरै हमनानै ला सोरनिबा हाबायाव अखा हादों नै दिनै सोरनिबा खारजोआव अखा हादों नै दिनै सोरनिबा माने थैनाय समाव अखा हादों नाथाय जोनोम जानाय समनिखौ जेबो बुंनो थाङा सोरबा अखा हानाय समावबो जोनोम जायो सोरबा सान्दुं दुंनायावबो अखा जोनोम जायो लोगोसे माने थैनाय आरो हाबा मरखाम बेफोर माने अखा हायोब्ला रायजो राजाफ्रा बिराद दुखु मोनो आरो लोगोसे बिराद माने गोसोखौ असान्ति मोनो जानो मोनो ना लोंनो मोनो ना आरो थैनाय समावथ' नैबे दैज्लां बोथोरबो जाबाय आजिखालिनि दिनावथ' बिराद अखा बारहुंखा नङा होमबा लोगोफोर बिराद अखा बारहुंखा आरो आजिखालिनि दिनाव बिनि गेजेराव माने सोरबा सासेया थैना होयोब्ला बन जाबनो बा खावनो बा फबनो माने एकदम बिराद माने खस्थ' मोनो आरो लोगोफोर माने बे मादैनि माने रुंसारि जानायखौ माने बिराद माने आं दुखु नुहुरनाय मोनदों लोगोसेयै आं जेबो गाज्रि बाथ्रा बुंनो थाङा बे मादैया माने आलो गोजोन माने सोरगोआव मोजाङै मोजां जागा मोनहैबानो जाबाय लोगोफोर मानसियाथ' दानो दं दानो गैया दानो दं दानो गैया बे मानसिनि जिउआव माने दाउ अमाफोरखौ माने थास' बिलाइनो दैफोर रखमसो आरो लोगोफोर माने बिराद माने खस्थ' नुहुरदों माने अन्थाव बाथावनो माने एकदम मा बुंगोन आरो लोगोफोरना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय इसोर फोजोबसै लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव गोरोन्थि जाफ्लांदोंबा निमाहा होबानो जाबाय लोगोफोर बे मादैखौ माने आं गाज्रि बाथ्रा बुङाखै दा लोगोफोर बे मादैया अराय समनि थाखाय माने आलो गोजोनै सोरगोआव जागा मोनहैथों होननानै आं आंनि बोराइ बाथौ आफा इसोरनाव माने आङो बोर बिनानै होबाय लोगोसेयै आलो गोजोनै मानसि जिबनखौनो मोनहैफैथों होननानै आं बोर बिनानै होबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामदा लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव माने एसे गोरोन्थि बुंफ्लांदों आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि थाखाय निमाहा होगोनखौ मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोआव खुलुमनाय थाबाय लोगोफोर आरो सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलाव माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों